Hi लोगोफोर, welcome back my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। बिराद गोबावनि उनाव आरो भिडिअ बानायदों आङो माने भिडिअ बानायनायानो जाला आरोना आङो देहायानो सुख गैयैखाय आंनि माने लोगो आरो गुमैनि बिनानाव आरोना लोगोआनो जायो बे फैदों आथिमंगल बिनि आथिमंगल लोगोखौ लोगो हमनो बिराद एक्साइटेड माने बिराद गोबाव जाखाबाय आरोना लोगो मोनैया एकदम बोसोरसे जाबाय माने बोसोरसेनि उनावसो इसरा आथिमंगल बानायदों आरो फैखायाखैमोन थाबनो लोगो हमहैगोन नोंथांमोननोबो देखायगोन आङो फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै आंखौ लानो फैग्राया लानो फैबाय आरो गारिबो लाबोदिया थाबायनासो थांनांसिगोन फै Tamtamaव गाखोबाय Tamtam जि गोजानथार नायनो ना बिसोरना आंनि लोगोनिया बिराद गोजानथार Tamtam गाखोबाय आरोना बारा गोजान नङा आरोना जोंनि गामिनिनो Tamtam मोनबाय थांगासिनो दं जोङो जोंनि तिनिआलिया बिराद गोबाव जाखाबायमोन आङो तिनिआलि फैयैया दिनैसो Tamtamजों आंनो फानदो हा बेखौ नांगौ फाइनालि सौफैबाय आरो आङो नै गुमैमोननाव आंनि नै लोगोआ आं गिफ्ट होबाय दा मानोना बिराद मिउजिक दामगासिनो दंमोन बेनिखायनो आङो मिउट खालामनानै भइस होबाय आरो भइस रेकर्ड जोंनि गामिनि सिख्लाफोरखौ देखायनो दसे गोबाव जिरायनानै ओंखाम जानो फैबाय आरोना नै सिख्लाफोरजों फैबाय आङो ओंखाम जानो बेयाव बिराद साउन्ड होनानै दामखादोंमोन आरो मिउजिकखौ जेबो बुंनो हायै नै बेदर बेयो जोंहानि आब'नि फिसाजो आरो बिराद जकिंथार आरोना जक खालामनानै जाना देखायबाय आरो आं हाबाथिलियाव जोबोद गोबाव जिरायबाय आरोना भिडिअ लानाय जादिया आरोना एसेल' लाबाय लोगोफोर सानडे चार्च आरोना दिनै सानडे चार्चआव ओंखारबाय आङो थांनोसै चार्चआव थांनोसै लासै लासै थाबायनानै चार्चआ जोंनिफ्राय बारा गोजान नङा आरोना लोगोफोर देखायहरनोसै आं ओइनो बारा गोजान नङा आरो सफैबाय नै जोंनि चार्चआ आश्रम बायदि बेराय सफैबाय आरोना आङो मानसिनि बारा फैयाखै 10टानिफ्रायसो जागायो आरो